गोनांथि जादों आरो बेनिखायनो सरकारा बुंदों बे एलपि एमइ हाई स्कुलखौ थिक खालामग्रोनायनि सिगां बे एलपि एमइ हाई स्कुलफोरखौ स्र' खालामनायनि सिगां अब्लालाय जोङो कलेजनिफ्राय लानोसै डिग्री कलेजनिफ्राय बिटिसि ओनसोलाव 26टा डिग्री कलेज दङ माखासेया प्राइभेट खामोन एकर्डआव थानायखाय बिसोरबो सरकारि खालामनो होननानै दायो होनायाव गासै 26टा दङ बेनि गेजेराव जोंनो 18टा कलेजखौ जोंनो नांथारगौमोन दा सरकारा 10टा कलेजफोरखौ होग्रोदों दा बे 10टा कलेजावबो मोनसे कलेजा सरकारि जानो थाखाय इउजिसिनि जेफोर नर्म्स थायो जेफोर गाइडलाइन थायो बे नर्म्स आरो गाइडलाइनखौनो फुलफिल खालामनो हाया मात्र मोननैल' कलेजा बेबायदि नर्म्सफोरखौ फुलफिल खालामनो हायो दिनै एलपि स्कुलखौ लानो थांनायाव एमइ स्कुलखौ लानो थांनायाव डाइस कड नागिरबाबो गैया फरायसा गैया गोबां स्कुलावनो फल्स एनरलमेन्ट दङ माखासे स्कुलफ्राव दा बेबायदि माखासे बेले बेजेनि थाखाय स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायाबो दिनबाव जागासिनो दं माखासे जोंनो क्राइटेरिया नर्म्सफोरखौ जेरैबायदि नांगौ बेखौ फुलफिल खालामनो हाया जों नंगौ स्पेशल कनसिडारेशन बिदों जोंनि आन्दोलन जानाय ओनसोल गोग्लैसोनानै थानाय ओनसोल सरकारा जेरैबायदि जरिब खालामनानै स्कुल खालामनांगौमोन जेरैबायदि सरकारा पारमिशन होनांगौमोन जेरैबायदि सरकारा रिकगनाइज होनांगौमोन जेरैबायदि सरकारा मा राहा खालामनांगोन गंसे स्कुल कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय बेफोरखौ सरकारा गाव गोसो जानानै खालामैनि जाउनाव बेबायदि जोंनि फरायसालि आरो फरायसालिमाफ्रा जेंनायाव गोग्लैनानै थानांदों होननानै जों सरकारखौ बुंदों बिनिखायनो दिनै निट बेसआव खोख्लैनानै माबादिब्ला गोग्लैगोन आसामनि गुबुन मानसिफ्रा जाहाथे केस होनो हाया बिटिआरनिखौ लाबाय बर'फोरनिखौ लाबाय जोंनिखौ मानो लादिया सेम केटेगरिनि जोंनि स्कुल आरो कलेजा जोंनिखौ मानो लाया बेबायदि जाहाथे बिथांमोना कर्टनि खाथियाव फैनो हाया जेजों जोंनि स्कुल कलेज लानायाव उसुबिदा जागोन बिनिखायनो दिनै सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा खायदा खालामनानै बेफोरखौ लानो नागिरदों निट बेस नोंथांमोननि पन्चायतआव गंसेबो जुदि सरकारि हाई स्कुल गैयाबा पन्चायत गंसेयावनो सरकारि हाई स्कुल गैयाबा बेखौ लानांगौ नोंथांमोननि माने डेभेलपमेन्ट ओनसोलाव सार्केलनि सिङाव जुदि गंसेबो डिग्री कलेज गैयाबा जुनियर कलेज गैयाबा बेखौबो निट बेस होननानै लागोन गंसे रेभिनिउ गामियाव सरकारि गंसे जुदि एलपि स्कुल गैयाबा सरकारि जुदि एमइ स्कुल गैयाबा अब्ला बेफोरखौ निट बेसनि आवथायाव खोख्लैनानै बे स्कुल कलेजफोरखौ लानायनि मोनसे राहाखौ सोलोंथाइ मन्थ्रि एबा सोलोंथाइ बिफाना खालामगासिनो दङ दा मानगोनां रायजोफोर जोंबो ओरैनो जिरायनानै थायाखै दिनै एकर्ड खालामनायनि उनाव एकर्ड सिगनेटरि आफाद एकर्डआव जायफोर सागान होदों जोंबो ओरैनो थायाखै जोंबो सरकारखौ नारसिनगासिनो दङ माखासे जाफुंनायनि लामायाव माखासेया जायाखै माखासेया एसे सम नांगोन दा बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां दिनै जोंनि आलासि गाहाय आलासि लिंहरजानाय बिटिआरनि बिथांमोना बुंगोन थ' आं गोबाव खालामनो सानाखै मोनसे खोथाया जाबाय एनडिबि फोरनि केस गोबां बाय केस थानाय मानसिफोर थानो हागौ बे हालामावबो जायफोर एनडिबि बिदा फंबाय दङमोन 250टानिबो बारा केसा उइथड्र जाबाय 250टा केस माने 250 जन मानसि नङा मोनसे केसाव बहाबा 7 साबा बहाबा 10 जन ग्रुप हिसाबैबो होजानाय दा बेबायदि माखासे केसा उइथड्र जाबाय माखासे केसा उइथड्र जायाखै मानगोनां रन्जन दैमारिखौ लानानै गोबां माखासे माने सोद्रोमाफोर माखासे दैदेनगिरिफोरनि केसफ्रा उइथड्र जायाखै बिथांमोना दिनै जेलाव थानो गोनां जादों दा बेफोरखौबो लानानै सरकारजों जों रायलायबाय थादों आरो राहा हिसाबै दायो सुप्रिम कोर्टआव बे केसखौ रेजिस्टार खालामफिननानै सुप्रिम कोर्टआव आपिल गाबख'फिननानै बे केसखौ जाहाथे गोदानै नायफामफिननानै मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिबि लिडार आरो केडारफोरखौ गहोनायनि जेन' राहा खालामो मानोना एकर्डआव बुंनाय दङमोन एनडिबि फोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनाय जागोन आरो बे जिहेतु गोजोन मोनसे गोरोबथा पिस एकर्ड होननानै भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा बुंबायबा गमामायैनो गोजोन फैनांगौनि थाखाय
बेखौ सरकारा खालामथारनो बाध्य नाथाय एसे सम लानो हागौ जियानो जाया मानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनोबो दिनै दसे सम बाव फैनानै नुजाफैनानै बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' मावथि हिसाबै नोंथांमोनजों फैनानै सुख दुखनि खोथा रायलायनो आरो माखासे बाथ्रा नोंथांमोननो मिथिहोनायनि होनो थाखाय खाबु होनायनि थाखाय आं जिल्ला आफादनिखौबो साबायखर बावदों फिन बयनोबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ आं बेयाव फोजोबबाय गोजोन्थों।